Sendela ganda sendela. Hello लोगोफोर आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो गोसो गोरबोजों बरायग्रोनाय थालायबाय ससालाम बयबो मोजाङैनो दङ आंबो मोजाङैनो दङ स' लोगोफोर दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय जोंहा दिनै आइमोना थांजोबसिगोन आरोना न'आव आलासिफ्रा थांजोबसिगोन आरो दिनै ओमफ्राय स' नोंथांमोना सोर सोर आंनि भिडिअ नायनो मोजां मोनो आंजों लोगोसे नायफालांबाय थादो जोबजासे भिडिअ जोंहानि आइ असेया मंगलबाराव थांदों आरोना ओमफ्राय गुवाहाटीनि आइया बुधबाराव थांदों आरोना लोगोफोर दा आं बे भिडिअखौनो मोननैजों ज' खालामनानै होनोसै आरोना लोगोफोर आं दाख्लै आइ थांनायखौबो एसे भिडिअ लादोंमोन आरोना स' नोंथांमोनहाजों लोगोसे नायलांदो दाबायजों दाबायजों आम्मा खुसिया बेबायदिनो मोनग्लिखाबाय दिनै सानसेया बेखौ माबायदि हमदों आइना खानायानो जोंना बिमा फिसौआबो बिबैनि खानाय खानाय गेंग्रेंग्रेखौ बिबैनिखौ गं बानायजोब्बाय आबैनि खानायखौ गं बानायनो मोननानै खुसि मोनथारदों गैला बिबैनि खानायखौ बोग्लिजोब्बाय उनाव हाथाय रज'खौना रज'दिया आइदै बिबैखौ नायनानै मिनिगासिनो हनै नै आइया फुङावनो ओंखारबाय आरोना थांसिगोन आरोना नै लोगोफोर मामिया सिखाराखैमोन आरोना आइया बेखौनो फोजानानै बामबाय आरोना आङो थांसै होननानै नै आइनि खबाइया हो आइनि खबाइ ओमफ्राय आइया नाफाम हरदों नै आइया आइनो बे खबाइ सिङाव सोबाय आङो नै नाफामखौ खबाइया ओमफ्राय नैबो दख'ना गांसे ब्लाउस गांसे हरबाय आं जाखो 5:26 साराय माबा 6टायाव फैगोन गारिया 6टायाव दे खोनायाखैनो आबैया थांसैनो आबैया अबाव थांसै आबैया मोनबाय बुद्रांसोखा थांसै दे आबैजों थागोन दे जोंहा दिनै बुजिबाय थादों आबैया मासे थांबा आबैया मासे दंखायो जा आबैया साहाखौ लोङा जाया जोंहा आबैजों थालायगोन ना आबै मासे थांबा आबै मासे दंबावखायो जोंहा ना रौदिया बिसिनाखौसो नाहरबावदोंहाय बे बिफाखौसो हनै बे आबैया फोजाबाय थादोंना Sendela ganda sendela. Andai bahasan canggur lah cuman. Oंखारनानै फैहां जानायावनो फैखाबायमोन फैयोथ' आरो बासा माने 6टायावसो फैयोमोन आरोना ओमफ्राय 5:42 ना 43आवनो फैदों आरोना ओमफ्राय नैबे भिडिअआ अखानायैनि आरोना लोगोफोर
마미 막 한대. 가봅시다. 마미. 마미. 한대. मटराबो गाज्रि जाबायनो मटरा मटरखौ थिखांदों थाब्लायाव गोजौआव थिखांनांगोन आङो मादों नङा माने मटर सलनानै माबा फैया माबा खालिथे गारनानै गैया खोमा थांबाय थांनायफोर अखा हानाय नालाय आं दखौ थिखांदोंमोन खामफ्लायखौ सोरबा बख'दोंमोन नामा खामफ्लाय थिखांजोबनानै दोनदों आङो ओमफ्राय गंसे जेनेबा दै जायाखैना इयाव उथिलायनाय मटराव गावजों रावबो नायस'निखाय गल' गथ' नायगासिनो गल' गथ' नायगासिनो दङ आबैया आबैया दैयाव थाङो दैया खिया हाबलाना बैना बिदिनो जाबाय मोनसेयाबो थाङो दैया गफायो आथिङा बिदि जाबाय 하시드나 미니비나 마드네 능라이 람보이 람보이 파파파이 파파 파이파이 파파 다시 나가고이 아유 일라 하요 네 봐. Chọc nãy cái bếp bể. Ra lại bên này. Nếu bất thắng hai mà nó thắng hai ra lại bên đây nè. Xem này nó rất là. Đặc biệt mình xin được sắm này cái aram xem này hồ này ra lại vậy. Ăn đồ đây. रावबो बायरायावनो थांनो हाला न'आवसो थालायबाय थाबाय संनोबो हाला जानोबो हाला बायरायाव थांनो हाला होननाय जाबाय न' सिङावनो थाबाय था उनानै दाबो बोखाराखै जोंना नै ओरैनाबो लायदो नै स्रां नुबाय दासो माखासे सेमबाय ओरैना सेमाखै बारा ओमफ्राय बेबो बारा सेमाखै ओमफ्राय नैबे सेमसिनबाय बे सेमसिनबाय एसे बेयाव होनाय नङामोन दाख्लै हैबाय आरो बेयाव साजायनायखौ बेयाव साजायदोंमोन ना ओरै हैबाय उन्दुदो अखा हानाया मा जाबावनांगौ ओमफ्रायालाय माथो खान्थाल बेगर आइ लांगोन ना बेखौ लांगोन आबैनालाय ए गुवाहाटिनि आइ लांनो नागिरदों खान्थाल गामिनिफ्राय मैया लाबोदों आयौ थास'जों ग्रिलजों सिनायलाय लांला र' थास' जा गोलावखा आंजों समान आयौ गोदोनाजों समानखा सिनायासै गोसोमजों गोसोम आयौ बेखौ जागोन न'आव ओमफ्राय खान्थाल बेगर मा मा लाबोदों बिसोर खान्थाल बेगर दं माबा थाइजौ खिफि बेन्दों नोरसिं बेखौ लांगोन नामा आयै ए सामब्रामा दैयाव नांनानै सेवजोब्बाय जोंना न' सिङाव थालायबाय थाबायनाय अखा हानायाव गेन्द्रायालाय मा मा संलायखो जा अखा हानायाव माबा ओंखारलायबाय आयौ गेन्द्रानि आगोलाव उखुन्दै खुनानै आंनि भिडिअखौनो बन्द' खालामलायबाय मा मा होबावलाय गेन्द्रा गोबां नै कुकार सुखांबाय आङो फिसाइखौल' संहोयो नंगोन मानसिफ्रा आं साइडआव मा मा मावो गेन्द्रायासो मावबाय लेथ्रा खालायनायखौ मानजिबाय नै मोखाङाव सुबावाखैसो आङो दैबानानि थाखायनो हाथायाव फुला आङो गेन्द्राया आथिं संगोन नै माबायदि जाखो जि साइज नुखाबाय जाग्राबो दोनबाय मा होदों आंबा लोंनायालाय बहाब्ला बिदै दं गेन्द्रा संनायखौ जायै जायै मोदोमानो फुंखावजोब्बाय आङो बिदिल' होनो मानसिफ्रा आंखौ
गोथाव गोथावबो सङो नालाय जाया सानबाबो जाफ्लांबाय थायो आइ दंहैयो थांनि र' आंबो बे साथाफोरगोननि र' दै लोमदों नामा नायनि बायदेव ओइ जि मानसि थाबायदों आयौ गारियाबो गिदिर गिदिर थांथारबाय हयनो थांनि र' जाखांबाय आंहा मोखां सुवालासिनो ओंखाम जाबाय आं दिनै माथो लोगोलाय आयौ मासि फिर आयौ मासिबां फिर मासिबां मा जादों फिरफिलिया हा मा जादों गारि फासयदों आंलाय मानो एफा फिर जाखो सानदों हनै जाम जाजोब्बाय जोंनि बरमायावबो देन्जार मानसि दै माबा गारि मथर लागाव जाम जाजोब्बाय हनै गारि गिदिर गारि फिसा फिसा स्कुलनि टाइम जादों ओमफ्राय जा ओरै नाहरबाय नालाय आथिङानो लिवर बाजाजोब्बायलायनो दिंदां बाबाया थांबाय ओरैबो दैयानो बरथिक नै गारिखौनो ओरैसो दोननांलायबाय खोबनो मोनबावाखैसो नै आयौ हनै बैसा लोमजोब्बाय आयै न'आनो ओइ र' नै नैबे लोमनाया बेबो लोमजोबदों ओमफ्राय बिसिना हा खोबाय नालाय ओमफ्राय जोंनाबो खोबायमोन ओरै गोदोबाय नै ओइ सानैयाबो ओइ नै ना सारनो मोजां जालायदों नै बेजों बोहैलायदों नै दैयानो चलो आयौ दखान खुलिबाय सोरना ए लोमजोबदों देलाय फैनोसै फैद' थांसै आयदा जालाहाय जादोंसो लोंदोंसो र' बायहेरायाव थांनो खम जारलासो जागोनहाय बेयो ओइ आइना जोगोनारा मालाय बिबार बारलायबावबायहाय फै नै जोगोनारा आइना बिबार बारबाय आयदै थाम्फैयाबो ओंखारनोनो हाया आयौ गैलाहाय बिदि अखा हाबाय थानांगौबा मा जाबोनांगौ ओमफ्राय दुब्लियाव थानायानो साबसिन जासिगोन माइ खामला गायहैनायानो सोरनोबा माइ खामला नांगौबा खोन्थाहरदोलाय गायलाबायनोसै आं माइ खामला गायनांसिगोन माइ खामला अमा बेदर ओमफ्राय बिथिंजाय नाखौ एवनानै हरबाय आरो आं ओमफ्राय बेयावनो दिंखिया भाजा एवबाय आरोना नै ओमफ्राय नैबे नोरसिंखौ अमा बेदर भाजायाव होगोन आरोना लोगोफोर नै अमाजों नोरसिंजों नै आइनि ओंखाम संग्रा गोदान मिला जाबायहाय नै हारसिंनो बेखौ जागोन बियो ओंख्रियाबो नालाय खिफि बेन्दों ओमफ्राय नोरसिं नै हाइजें ना संगायाखै नालाय सङा इयाव एसे संबाय आरो गेस लादों नालाय बैयाव गेसा माने मा होनोमोनलाय दै जाजोब्बाय नालाय जायगाया बेयाव दोनफैबाय आरो नै संबा गाज्रि जागोनथ' आरो जि साइज नुबायमोन ओमफ्राय नै मबाइलावनो आलदासो नुयो कालारखौनो माबा दै होबाय दै आइना मोनदों ना मोनाखै आइ मोनबाय नोंना ए बिबौजोंसो थाफैलायबाय वा देन्जा गोथाव मोदोमबायलै मोदोमबाय जाखो र' अमा बेदर दंबावो ओमफ्राय दालि फुदुंदां दालि नांगोन ना बेखौ जानाय नङा बेयो आबौजों थालायबाय ए अबाव थाङामोन आबौआ इबे नेदोंमोन ना थाथ' आबौजों ओंख्रि मोनसै र' गुवाहाटि नेनायनि उनाव थांसिगोन आरोना लोगोफोर नै दा बेलासियाव 2ता 2:30नि गारिजों थांगोन आरोना नै थांसै आलासिया नै गारि नायखाबायबायहाय मुनु फैदों थांसै आलासियाना मामि माइया मुब्रु मुसि जागुलायबाय हनै आंनि फिसाया जों उन्दुदोंसोमोन
फैसा मोनदों मालाय बिबायनिफ्राय 500 थाखा फैसा मोनदों ग्रोब 15 मिनिट जों गाव गाल देनां थांगोन नै बिथिं खामलाफोरबो दं आरोना जोंना ड्रेनाथ' होथेनायमोन नालाय ओमफ्राय दा बेखौनो जावफैबाय आरोना बे ड्रेन होथेनायनि थाखायनो माने दैया बाना जाबाय थायोमोन आरोना ओमफ्राय नै दिनै जावफैबाय आरोना मा लाखोथाय आइया मिथिला दिंखिया माबा जिंखा बोराय ओमफ्राय दहायनो थास'आ इनो खान्थाल आरियानो नुला मेवाइबो दंमोननो ए दहाय लायनाया ना बाजाराव मेवाइ ओमफ्राय थास' आथिं खान्थाल बेगर दंबावोमोन नो सिङाव थाबाय आयो मेथाइ थफ्लाया हनै आइमोननि थांग्रा बास आइमोननि दे आयौ बासानो थांनो मामि थांनो दे आयौ आबैया बाय बाय आबै बाय बाय इसिता थफ्ला सोनाया हनै सिट मोनदोंबा मोनाखै दोनखादोंबा सिटखौ फैलाय गालांजाबासो सिखारा गुवाहाटि बास गुवाहाटि ए सिखारदों दुगादुरिया सिखारबाय मा सिखारबाय बायैनो फुथुदोंमोन आं बाग्राजों बख'नो हायाखै नै फुमफ्रेलायनो फुथुनांदों मा उन्दुला दा उन्दुबावबाथाय दा हराव उन्दुनाय नङा थाबखौनो 12थासोआवसो उन्दुगोन दा बेखौ फुथुफिनबावबाथाय सिखारदो अदसा देमा या उन्दु दे या आयै सानाया जोब्बाय सिखारदो दे फैदो दे दुथ'आ बाब सानाया रबाय हनै उन्दुनो ओंखारथाराखै बेनो मा